मात बिसिगो अमनो प्रमाण खालायनाय जे जों जेसेबां पार्मानेंट सल्यूशन कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नांगौ जिनि अधिकार नांगौ अ अधिकारनि बागैनो जिनि बुबाग्रा फाइट खाय दङ ताखुरो बुखुरो बायदि जे फाइनाय रनो आं मोनो बेलाय बेलायखौनो हामबाय मारियो आरो हासाल हासालनि फायै तिनि अ पान्डाव फायै तिनि बुबाग्रा दै मेघालयनि मुख्यमंत्रीनो जे जिनि चबानो जे प्रमाण खालायनो थागौ जों क्राक जों यूनिटी जों थानसा अ प्रमाण खालायथानि दर बेबास फाइनाय रंदो आनि खाकसांमा हामबाय ते चबानि चिबाय नारगै आनि किसिजा कगनार मा अरनो पाइनाय बुवाग्रा आयु मक्तं तिप्रासा दफा फयक जासितों ग्रेटार तिप्रालाइन दासिदो मांतु जतन हामबाय खुलुमबायका बेलाय बेलायखौनो हामबाय दिनै गरम गोनां बेले सारमोनखौ नारद जारिबादि माननीय पूर्व विधायक हमारे आदरणीय राजेश साहब जी को मैं नमस्कार करता हूँ कि मंच से आए और धन्यवाद তিনি মানটাই চিনি সবটাই চিনি রাজ্য কালীন মানলা আমনি বাগের Đây, cái này.